thumbnail आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो तो दिनैनि रस भिडिअआ जोबोद धामाका जागोन तो जोबजासिम नायबा इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना तो बांद्राय बुकिबाय थाला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै No. जानो हागौ नोंथांमोनहा बे सिथु समावनाय भिडिअखौ नुखाबाय नुना मा जानो बेनिथ' धामाकाखौथ' नुवाखै ना तो बिदिब्ला एसे नायदो बे मा बुंखो हिबुखौ गिदिर खालाम फाग्लि फिसाद्राय नोंना फाग्ला बुंहरानलाय आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो बेखौनो बुङो हिबु सोमाव डेन्स बेखौबो नायना लाबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो लुगैनाय डेन्स बेखौबो नायना लाबानो जाबाय बे मा बुंखो आसला शिलंआवसो ट्रेनिं लाना फैदों नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो बोरैबा गलांगोनलै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो थाफिलि गिदिर जायो बिदिसो मावबा मा नोंसिनो मा नोंबोखौ रोंदिनो गुन्दा ओमफ्राय मा गोलावमोन गुन्दा लोदि गोलाव आरो खनसे बुंबावलाय मा गोलाव होनना बुंदोंमोन लोदि गोलाव हौवाफोरखौल' दाय मोनदों होननानै खानाय सिनलाबायबा जाया हौवाफोरालाय मा हौवाफोरा दाय गैया नामा हौवाफोरखौबो बै सिंनि दारिखौ सिननानै होनांगौ मिथिबाय मा बखिलाबायदोंलाय हौवाफोरनि सिंनिखौ सिगाङावनो जुदि सिनना दोनदोंबा माखौ सिनबावगोन नामा हौवाफोरखौबो बै सिंनि दारिखौ सिननानै होनांगौ मिथिबाय हौवाफोरा एडभान्स सिनना दोनखायोलै दुलुन साफा नोंनि देन्थायानो गोसोम नोंनियाबो गोसोम नोंनि देन्थायाबो गोसोम नोंनियावनो गोसोम आंनि दान्थाया गोसोम नङालै मा गुफुरसो आयौ मोजांसो मोनथारखो ना माखो गैला आइदि साजोब्बाय आंना गासिबो मोनदों होनना गोसा सालायनाङालै गारिखौ साजोब्बायनो बाजिना तो लोगोफोर बेनोमोन आरोना दिनैनि धामाका रस भिडिअ नेक्स्ट धामाका रस भिडिअ फैबाय दोङो तो नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जायफ्रा चेनेलाव गोदान हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट धामाका रस भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर